পয়সা না আপনি এতিয়া বড় কথা খাব না জানে আৰু না পাহৰি থাকিলে থাকি পেলাই যেতিয়া মই ললো নহয় खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअनि बयखौबो खनसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय लोगोसे इसोरनियावनो जोबोद मोजाङै दं आरोना गोबाव दिननि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लाबोदों हादों आरोना नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय बिनि गेजेराव बहुद गोबाव गेप्स जाबाय आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन ओमफ्राय बोथोराबो बिदिनो नालाय ओमफ्राय दिनैसो नैबाव फैनानै माने नोंथांमोननो मोनसे फिसा मोनसे भिडिअ लाबोनानै फैनो नागिरदों आरोना भिडिअनि मेन माबायानो जाहैबाय टपिक्सआनो जाहैबाय नैबेयाव माने जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि गंगार खालामनि थिक साहा नुनाय हाजोआव आरोना मोनसे आबर गामियाव सानै बोराय बुरै दंफैयो आरोना ओमफ्राय हिन्जावा जाहैबाय बर' मानसि ओमफ्राय हौवाया जाहैबाय मिसिं होनना लादों आरोना ओमफ्राय बैसोआथ' द्लाम जाबाय हौवानाबो ओमफ्राय हिन्जावाबोथ' इसेबां थेवबो जालायबाय आरोना हाबा जालायबाय आरोना हाबायाथ' माबायदि जायाखै बेखौथ' मिथिया होमबाबो माने सानैजों ज' लानानै नैबे जिथुनिखि आबर गामि बेयाव सासे मालिकनियाव आबर मानसिनियाव आयदारि थायो आरोना ओमफ्राय आयदारि थानानै बेयाव बिराद गिदिर बारिखौ बिसोरो नायनांगौ जायो आरोना नायनानै ओमफ्राय गावसोरो ओइ खनसे आं टपिक्स मोनसे लाबोदोंमोन ना माबानि सेम एखे आरोना ओमफ्राय नै बिसिना एसे बेलेग माने काहिनिया माने नैबे जिथुनिखि दा हिन्जाव मानसि बे हिन्जाव मानसिया तेजपुरनि जाहैबाय बर' मानसि ओमफ्राय दा बेयाव भाषाबो रोंला फारसेथिं माने गावनि जेबो माने सिंसाब माने गावनि माबायाव गैला आरोना गावनि जिथुनिखि सिनायथि बेयाव बर'नि सिनायथि जेबो गैला ओमफ्राय बेलेगजों बिदिनो हाबा जानानै बेयाव आयदारि जानानै एकदम माने गावनि माबाखौ फुरा खोमाना लाबाय आरोना जेने मानसिना मानसिल'सै आरोना ओमफ्राय जिथुनिखि जोंनि बर'नि जिथुनिखि संखियानि काउन्टिं बे काउन्टिंआवनो गैला होनना बुंनोसै आरोना बेखौ ओमफ्राय गोदोनिफ्रायनो बेयाव थाबाय नालाय बिदिनो हाजोआव थाबाय नालाय थ' बेबायदिखायनो माने बियो भाषाबो रोंला जेबो रोंला माने नामावल' ओरैनो माबासै आरोना बर'सै आरोना थ' माबायदि बेबायदि आलाय सिलाय जानानै बर' मानसिफ्रा बेबायदि थाफैनांखो ओमफ्राय माब्रै बिदि जानांखो नोंथांमोना माने बयबो नुनानै माने बेफोरबायदिखौ एसेसो माने बयबो माने मिथिलायनानै सिगांनिफ्राय बेबायदि एसे सांग्रांथि होलायनाया मोजां आरोना थ' बेनिखायनो आं माने नैबे भिडिअखौ नोंथांमोना लाबोनानै देखायनाय आखायाव लानाय जादों आरोना नङाब्ला बेबायदि माने सिरि मिथियालासिनो बुहुद माने जोंनि बर' मानसिफ्रा मा जायो बिदिनो स्रोद माने खना खनला बुहुद दं आरोना थ' बेनिखायनो जों मिथिलायनाया मोजां मिथिजोबनाया मोजां आरोना बबेयाव मा दं जोंनियाबा ओमफ्राय जुदि खायदाफोर जायोब्ला जुदि सुबिदाफोर जायोब्ला आरोना बेफोरखौ जों लांफिनलायनानै जोंनि बर'नि जिथुनिखि पपुलेसननि काउन्टिं बेयाव माने लांनानै सोसननो हायोबा मोजां आरोना नङाब्लाथ' जोंनि बर'नि जिथुनिखि जनसंख्या माने माबा बुहुद खम जालांबाय नालाय थ' बेफोरखौ जों एसे थागिदा होलायनाया मोजां आरोना थ' आं बिथांमोनाव एसे मोजां गाज्रि सोंनानै नायबावनोसै आरोना नोंथांमोनाबो नायदो माबायदि थ' फैयै मोनफैबाय आरोना ओमफ्राय मोनफैनायनि न'खौ नुहरबाय नंगौना नङाथाय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय न'खौ दाख्लै खोन्थानाय हिसाबै माने बेनो जानो हागौ आरोना ओमफ्राय थांबाय थानोसै न'आ नंगौना नङा सोंहैनोसै आरोना न'आव मानसि नुहरनाय बायदि मोन्दों ओमफ्राय फन खालामाबो रिसिभ खालामाखै आरोना आं दाख्लै नाम्बार होनाया ओमफ्राय होमबाबो थांना सोंहैनोसै आरो नंगौना नङा बेयाव साहा बागान दं ओमफ्राय न'खौ नैबेखौनो जागोन बायदि मोनदां जोबोद मोजां बुरजा साहा बागान बानायनानै दोनो जेरै माने जायगानिबाबो मिथिलाया आरोना नोंमारगौ नै बोरायखौ दासो नुहुरबाय आं नैबेनो आरोना न'आ फैयै फाइनालि मोनफैबाय आरोना न'आ नैबेयावनो थायो बिसोरो ओमफ्राय आं माखासे जोंनि जिथुनिखि बर' हारिनि माखासे बिदिनो आलाय सिलाय थानाय मानसि माखासेफोर दं नालाय माने ओरैबायदि गुवार माने गय बागान ओमफ्राय थालिर बागान बानायबाय बिसोरखौ माने खामानि मावो माने लाखिनानै बिराद मोजां मोनसे बागान बानायदों आरोना बिसोर गोदोथ' बे जायगाया सब खालि गोजासोमोन नालाय दा ओरैबायदि मोजां मोनसे बागान बानायबाय आरोना नायलाय ओरैबायदि माने गुवार आरोना ओरैबो नुहुरबावासो ओइसिम आरोना ओमफ्राय ओरैबो बिराद गुवार नै ओमफ्राय बे बागान गेजेर आनारस लगायदों आरोना आनारस गायदों नै आनारसआ माने बारा जौखांनो हायाखै हाग्रा थानायखाय ओमफ्राय जे गया खिन्थु सेस जौखांजोब्बाय आरोना ओमफ्राय थालिराबो जौखांजोब्बाय बागाना बिराद मोजां आरोना गोदोथ' सब बे माने माबा गोजामोन आरोना लांदां गोजामोन दंफां बिदिनो जायराब जुराब दंलाबायोमोन आरोना ओमफ्राय दा बिसोरखौ लाखिनानै माने जोबोद मोजां माने बारि बागान बानायबाय आरोना गयाबो जै जाबाय माने ओरैबायदि जाखागोन आरोना थ' बेबायदि आरोना जोंनि मानसिफ्रा बेबायदि मावनानै होयो बेलेगनो खिन्थु प्रफिटआ मा मोनो गैया आरोना बुहुद खम दा बिसोरनो सब बे जायगाखौ नायजोबनांगौ ओमफ्राय
थानांगौ जानांगौ ओमफ्राय माखासे खेथि मावनानै जि एसे मैगं मावनानै मोनो बेखौनो गावसोर फाननानै लायो आरोना गावसोर बुंनाय मथे ओमफ्राय दाख्लैबो आङो बिराद बुरजा हैदों आरोना ओमफ्राय नैबे नै बिराद बुरजा दं बिसोरनि न'आ नैबेनो आरोना बिसोरखौ बेयावनो थानो होदों माने थानो होदों बिसोर माने गावसोर गोसोबायदि थानो हायो आरो ओमफ्राय थानाय जानायफ्रा गासिबो फ्रियानो गोजा खिन्थु नोंहा उदांस्रिया बेनो आरोना बिनिफ्राय गावसोरनि एक्सट्रा माबा मोनसे साननो हानाय जेबो बेहा एक्सट्रा बे जेबो बेबस्था गैया आरोना बिसोर मावना होनांगौ बास जानांगौ आरोना ओमफ्राय गावसोर बिदि खेथि खालामो आरोना माखासे ओमफ्राय नैबाव दाउ गग्रा दं खोमालै बा माखासे खोथाखौ इनाव सोंनानै लानोसै आरो नोंथांमोना नायदो ओमफ्राय बेनो आरोना आं जायनि न'खराव फैदोंमोन बेनो बिसोरनि न'आथ' बे नङा बे न'आ माने आयदारिनि न'सो नालाय गावस्रा माने मालिकनि न' आरोना लुनानै होदों অলপ নামটো কৈ ল'ব নেকি নামটো কি নাম অঞ্জনা উপাধিটো টাইটেলটো অঞ্জনা দৈমাৰী তাতে বড়ো নাজানে আৰু না বড়ো আৰু কিবা নাজানে ন আদি মানুহ আছিমে ভাষা মাতিব এতিয়া বুঢ়াৰীকেইটা নাজানে নহয় আপুনি এতিয়া বড়ো কথা ক'ব নাজানে আৰু না পাহৰি থাকিলে অলপ এতিয়া বেলেগে কোৱাটো বুজি নাপায় নেকি বুজি পায় না বেবাইদি কৰে ওমफ्राय মেইন ঘৰটো ক'ত বুলি কৈছিলে তেজপুৰত এতিয়া আপোনাৰ মালিকটো ক'ত লগ পাইছে বোলে কিবা আদিগাঁও কোনটো দিৰপাই আচ্ছা আচ্ছা দিৰপাই এতিয়া তাৰ মানে বিয়া পাতা হৈছে না তাৰ বুঢ়া মানুহটো লৈছে না এতিয়া আপুনি বেবাইদি আৰু না হ'ব দে এতিয়া ইয়াত আপোনালোকে থাকে তাৰপিছত মানে মালিকৰ নামটো কি কৈছিলে এইটো বখাৰ ইয়াত মানে সব খেতি আপোনালোকে চাই না এইটো আমি চাই তাৰপিছত দৰমহা চৰমহা দিয়ে নেকি কিমানকে দিয়ে 5,000 একজনৰ না দুইজনৰ একজনৰ তাক বেছি আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে তো नोंथांमोना नुबाय आरोना बेबायदि आरोना जोंनि बर' हिन्जाव होयो ओमफ्राय बर' भाषाखौ रोंला होनना बुंदों आरोना ओमफ्राय सोरबा रायलायबा बिदिनो बुजियो आरोना एसे एनै ओमफ्राय बिदिनो नालाय मानसिखौ नोंथांमोना माने नुनानै एसे सिनायखाबाय जानांगौ मा टाइपनि माने एसे जाम्बि स्टाइल नालाय बारा रोङा आरोना एसे गिनाय लाजिनायबो थायो नालाय बिसोरना ओमफ्राय बारा बुंनो रोङाखै आरोना आंबो माने किसुमान माबाखौ बावजोबनानै सोंनो माने उल्टां फाल्टां जाजोबनानै दं नालाय बारा दा सानैबो लोगो मोनबा सोंनोसै आरोना नोंथांमोनाबो नायबाय था माने आंनि मेन भिडिअखौ लाबोनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि बर'फ्रा माने बेबायदिनो गोबां बेबायदि माने खना खनला हाबनानै दं आरोना ओमफ्राय हाबनानै मा जायो जोंनि जिथुनाखि बर'नि पपुलेसननि काउन्टिं बेयाव गोग्लैया आरोना ओमफ्राय जोंनि बर'नि पपुलेसनाथ' बहुत खम जानानै दं दायो ओरैनो माने जनसंख्या बहुत खमखा नालाय थ' बेबायदि बेलायाव जोंनि बेबायदिनो गोमालांगासिनो दं आरोना थ' बेबायदिखौ नुयोब्ला माने मानसिफ्रा एसे थागिदा होलायनाया मोजां आरोना কেই বিঘা ৰুইছে মাটিটো কিবাটো কচুটো চব ইয়াত অলপ নদীৰ কিনাৰত অলপ আচ্ছা লোকেল মুৰ্গী বহুত আছে না আপোনাৰ ঘৰত সেইটো এয়া কিনিছোঁহে কিনিছোঁ পুহিবলৈ কিনিছে ভাবিছোঁ ইয়াত জেগা আছে নেকি বহুত তাতে গৈ আছে 4,300 টকা এতিয়া নতুনকৈ আনিছে ন নতুনকৈ বেমাৰ হ'বলৈ চান্স নাই মানে ওচৰত নাই যে কোনো বেমাৰ নহয় আগতে ললো এইবিলাক চব লৈ মেলিয়ে বেমাৰ সোমাই গ'ল সেই সময়ত টকা পইচাও আছিলে মালিকো ভাল হৈ আছিলে মালিকো বেয়া মালিকনি পইচা দিবলৈ নিবিচাৰে নেকি দিয়ে বিচাৰে নিদিয়া নহয় কিমানকে দিয়ে আমাক আকৌ ক'বলৈ বেয়া হৈছে নহয় মালিকনিক কিবা কৰিলে দৰমহা কিমানকে দিয়ে মই 6 কৰি দিয়ে 6,000 মান্থলি দিয়ে না ভালকে তাৰ 5 কৰি দিয়ে কিমান দিনলৈকে থাকিব আপোনালোকে ইয়াত থাকিব ইয়াতে আকৌ ঘৰ বনাব ঘৰত থাকিব না साहा लोंहोबाय ओरैबा बागानखौ नायनो लेंबोबाय आरोना फै आपनिबा कुन्टु এইবিলাক নতুন না এইটো নদী তাৰাজান নদীলৈকে না
বাগানটো বহুত ডাঙৰ আছে ডাঙৰ গছ থাকিলেহে গিৰে ডাঙৰ नैबे बागाना इसोरनि आखायावनो एकदम दा सिकसिकिया जानानै दं आरोना एखेबारे बिराद गुवार ओरैबो नुहुरख'वा ओरैबो नुहुरख'वा ओरै दैमा मोनसे दं आरोना बिथिंबो माने नुहुरख'लायलाय आरो ओरैबायदि ओरै लेंबोबाय आं बागान नायनो होननानै बोरायबो बुरैबो फैबाय आरोना आरो नैबे बैग्रि बिफां फांसे दं नै बिबार बारबावबायसो खोमा ओमफ्राय हाग्राया ओरैबायदि दांबाय थानांगौ आरोना गाছবিলাক বহুত সোনকালে কিবা হয় না দীঘল হয় এইবিলাক কাটি থাকিব লাগে না তিনিবাৰ হ'লেই ওলাই থাকি মানে হ'লেও ডাঙৰ নহয় যে ইমান কিবা প্ৰব্লেম নহয় এইটো বস্তু দৱাই মাৰিলে সোনকালে হ'ব এতিয়া আপুনি আচ্ছা আপুনি কেই বছৰৰ পৰা এইটো কাম কৰি আছে এতিয়া কওক আৰু এতিয়া কৈ দিয়ক যোৱা বছৰৰ পৰা এইটো মালিকত যোৱা বছৰ সোমাইছে আগত ক'ত আছিলে তাৰ আগত দিৰপাই তাতো এনেকুৱা মালিকতে কাম কৰিছিলে নেকি তাত চাহ বাগান আছিলে তাত দৰমহা কিমান দিছিলে দৰমহা নিদিয়ে কামটো কৰাই টকা পইচা নিদিয়ে এইবিলাক অন্যায় না ইমান কষ্ট কৰি পেলাই যদি কাম কৰি পেলাই যদি পইচা নিদিয়ে ইমান অন্যায় কৰে না ইমান বিনা পইচাত কোনে কাম কৰিব ইমান কষ্ট চাওক ইয়াতে মই চালে এতিয়া ইমান ধুনীয়াকে নিদিয়ে নেকি সিহঁতে মালিকে অলপ বেমাৰ হৈছে উলিয়াই মই দৰমহা পোৱা নাই 2 মাহ আচ্ছা কিন্তু দিব দিয়াটো একেবাৰে ইহঁতে অলপ ভাল হৈছে আচ্ছা হ'লেওতো ইমান কষ্ট কৰিছে অলপ চলপ দিব লাগে না চলিবলৈ কেনেকে চলিব নহয় জানো চলিবলৈ কাৰণে লাগে না অলপ দি পঠিয়াই থাকে পুৰা দি পঠাব লাগে পুৰা নিদিয়ে দিবলৈ আকৌ কেনেকে চলিব মালিকৰ নিদিনা গুৱাহাটীত অপাৰেশ্যন কৰিছে মাথাটো আপোনাৰ দুজনৰ সংসাৰটো কেই বছৰ হ'ল কওক আৰু এতিয়া আমাৰতো মোৰতো যোৱা বছৰে লোৱা বাৰু যোৱা বছৰ হৈছে ন এতিয়া আপোনাক ক'ত লগ পালে যেনিবা তাতে দিৰপাৰতে কাৰোবাৰ ঘৰত কাম কৰি আছিলে নেকি আদি ঘৰৰ কিবা কি কয় এইটো কাৰোবাৰ ঘৰত আছিলে তাৰ ঘৰত আছিলে সৰুতে আছিলে নেকি তাত সিদ্ধ ঘৰত এই মালিকে আপোনাক কেনেকে লৈ আনিব পালেনো এইটো আকৌ আগত ইয়াত মাজত আহিলে আহি পেলাই ইয়াত আছিলে থাকি পেলাই যেতিয়া মই ললো নহয় কৈছে আমাৰ তাত ককাই একটা আছে আজি ককাই সি ভাল তালৈকে বলো ইয়াত দৰমহা চৰমা নিদিয়ে তেতিয়া আহি কথা বতা পাতিলো সুধিলো লাগে বুলি কৈছে লাগে যদি আহিম আৰু তেনেকৈ কৈ আৰু আহিলো আৰু এতিয়া দৰমহা পাতি চব ভালকে দিয়ে না দিয়ে মালিকটো ইয়াতে থাকে নেকি মালিক ডাঙৰটো ইয়াত বাঙা এইটো কিবা এইটো টাৱাৰ পোষ্ট বহাইছে নহয় তাৰ অলপ ওপৰত নাই তাৰ মালিকৰ ঘৰটো তাতে আছে ন ঠিকেই আছে ইয়াতে কেইবছৰমান থাকিম বুলি ভাবিছে এনে ইয়াত থাকিব বাৰু মালিকটো ইমান বেয়াও নহয় ঠিক আছে এইটো বেলেগ কথা বাৰু আপোনাৰ এতিয়া দুজনৰ সংসাৰটো এতিয়া ভালকে লাগিছে না ভাল লাগিছে না এটা ল'ৰা ছোৱালী তাৰপিছত ল'ৰা ছোৱালী তাৰ নাই না আপোনাৰ দুজনত নাই আৰু না আপোনাৰ আগত আছিলে নেকি ল'ৰা ছোৱালী মোৰ আছে কেইজন আছে মোৰতো এয়া কংকুৰ গাঁৱত দিয়া একজনৰ ছোৱালী দিয়া আৰু ল'ৰা দুটা মৰিলে মৰি গৈছে এতিয়া ছোৱালী একজনী আছে না ছোৱালী একজন আকৌ নাতি 3জন তিনজনটোকে চব বিয়া দিলো ময়ে চব দি দিলো আচ্ছা ঠিক এনেই কেই বছৰমান হ'ব আপোনাৰ বয়সটো মোৰতো এই বছৰ 60 বছৰমান হ'ব 60 বছৰমান হ'ব না হ'লেই আৰু হ'লেও এতিয়া আৰাম
কৰিবলৈ সময় হৈছে আপোনাৰ হ'লেও এইটো কাম কৰি আছো এইটো কাম কৰি থকাৰ কাৰণে আপোনাৰ এতিয়া ভালকে দেখিছে নহ'লে আৰামত থাকিলে ইমান ভাল নহ'লেহেঁতেন না এইটোৱে সমস্যাটো আমাৰ মানে ভালকে থাকিব নালাগে একচুৱেলি কাম কৰি থাকিব লাগে তেতিয়া মানে কৰি থাকিব লাগে কাম নকৰিলেতো এতিয়া আপোনালোকে যেনিবা ইয়াত নাথাকাকে যেনিবা বৈয়ামত আমাৰ কি ধান খেতি কৰিব পাৰে না নোৱাৰে এতিয়া পাৰে না ধুনীয়া খেতিও কৰিব জানো আচ্ছা আচ্ছা মই তাত থাকোঁতে তাক যোৱা বছৰে লৈছে তাৰ নোলোৱা আগত মই তাত খেতি কৰিছিলে না আমাৰ ইমান খেতি কৰে আৰু ঘৰত একেবাৰে আছে কিবা বেলেগক হাজিৰা নলগায় ট্ৰেক্টৰ আছে ট্ৰেক্টৰৰ লগতে কৰি দিয়ে না চবৰে ঘৰতে ট্ৰেক্টৰ আছে এতিয়া আপোনাৰ চুচুৰ বৰা ঘৰত যাবলৈ মন নহয় তেজপুৰত বহুত দিন কৈছে মই চিনি নাপোৱা নহয় একবাৰ লৈ গৈ আহিবি যাবলৈ মন গৈছে চাগে মন গৈছে যাবলৈ পইচা লাগিব ন এই পইচা একবাৰ দৰমহা পালে গৈ আহিবি আকৌ কিমান পায় আপুনি 5-6 আপুনি 5 পায় 11,000 পাব না 11,000ত আৰামছে গৈ আহিব পাৰে আমাৰ 3টা গাড়ীত যাব লাগে একো নহয় 11,000টো বেছি হয় ৰাঙাপাৰালৈকে ট্ৰেইনত যাবি বেলেগ ধাৰে কিবা যাব লাগে মাক বাপেকটো আছে না নাই ঘৰত নাই মা মৰিলে দেউতাও মৰিলে ভাই ককাই মামাই আছে আচ্ছা আচ্ছা বাইদেউ বিয়া হলে ওদালগুৰি নেপালী লগত পঞ্চন কৰে না নকৰে আপোনালোকে ইয়াত নকৰে ইমান দিন হৈ আছে এতিয়া খবৰ নাই আৰু কেইবছৰমান হ'ল এনে খবৰ নোলোৱাটো খবৰ লোৱাই হোৱা নাই আৰু না সেইটো বা আছে না নাই এতিয়া এইটোতো লৈ যাবলৈ একবাৰ চাই আহিবি 1 মাহ হলে মানে দৰমহা পাব না নহয় জানো পাব লাগে দৰমহা পালে একবাৰ লৈ আনিবি চাবলৈ মন হয় না মৰাৰ আগতে নহয় জানো সেইটোৱে আৰু মামাই আছে আমাৰ মামাই 2টা মাইকী দিছে 2টা ল'ব লাগে আগৰ দিনতো কি 2টা 100 কৰবটো শুনি পোৱা নাই নেকি না 100জন আগৰ ৰাজাবিলাক এইটো 2জনহে ঠিক আছে এতিয়া আপোনালোকৰ এটা কথা দেই বিয়া নাপাব এতিয়া আপোনালোকে বুঢ়া বুঢ়ী হ'ব এতিয়া ল'ৰা ছোৱালী নাই এতিয়া বুঢ়া বুঢ়ী হ'লে কোনে চাব আপোনালোকক আপোনালোকে কাম কৰিব নোৱাৰা হ'ব না একদিন আছে বাৰু জমাইটো ওচৰতে আছে না নাতিবিলাক আনি লৈ লওঁ নহ'লে নাতিটো একটাতো ইমানটি হ'ল আৰু এইটো কিবা আছে গুৱাহাটী বিস্কুট ফেক্টৰী আৰু ডাঙৰটো বিয়া কৰিলে আৰু বিয়া পাতিলে সিও তাতেও আছে আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে थ' लोगोफोर नोंथांमोना माने फ्राय आं नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना माने आं गासैबो खोथाखौ सोङाखैब्लाबो नोंथांमोना माने फ्राय खोथाखौ नुनाय लोगो लोगो बुजिखाबाय जानांगौ आरोना ओमफ्राय मिथिखाबाय जानांगौ मा धरनाव माने मा रोखोमाव बिदि दंफैयो थ' बेयाव थानाय हिसाबैथ' बिसोर माने दङ मोजाङैनो दङ ओमफ्राय मा जायो थेवबो बिसोरनियावथ' माने गथ' गथाय गैया नालाय थ' इयुनाव एसे प्रब्लेम जागोन आरोना थानो ओमफ्राय दा बिदि थाबाय माने खामानिखौल'सो नायनानै मालिकआथ' खामानिखौल'सो नायो नालाय खामानिया जायोब्लासो फैसा होयो मास जोबबासो माने फैसा होयो नालाय थ' बिदिखायनो माने जेब्ला बिसोरनि बैसोआ थांगोन ओमफ्राय बैसोआ थांब्ला माने मा जायो बिसोरखौ माने नायग्रा रावबो थानाय नङाना ओमफ्राय नायग्रा गैयाबा बिसोरखौ उनाव बिसोरनि इयुनखौथ' जों मोजाङै नुहुराखिसै नालाय थ' बिनिखायनो माने माखासे सोरबाफोर बुजायनो हानाय मानसि सोरबा मोनसे बुंनो हानाय मानसि जुदि दंब्ला बेफोरखौ माने दानिफ्रायनो एसे टारगेटआ लालायनानै माने बुजायना होनांगौ आरोना माने मावनो हानाय समसिमल'सो जेनेबा बिसोर मावबाय जेब्ला मावनो हाला मालिकआबोथ' लाखिला बिसोरखौ ओमफ्राय गुबै न'आवबो माने बिसोरबोथ' माने दानफायनो थाखाय गोबाव जाबाय नालाय ओमफ्राय लांनो हानाय नङा आरोना थानो मोननाय नङा थ' बेनिखायनो माने बेबायदि बहुत मानसि दं आरोना आं दाख्लैबो मोनसे नोंथांमोन बेबायदि मोनसे कन्टेन्ट लाबोखांबाय नोंथांमोना नायदों जानो हागौ बर' आंनि माने एसे गोजाम साबसक्राइबार बा नोंथांमोना नायदों जानो आरोना ओमफ्राय नैबेखौबो आं बारा बावाखै बिसोरखौ मिथिनाया ओमफ्राय मिथिनानै नोंथांमोना देखायनानै लोगो लोगो फैनाय जादों आरोना बेनो ओमफ्राय बेल' नङा ओमफ्राय बेलेगावबो फ्राय दंबावो खोमा आरोना बेबायदि बहुत थानो हागौ मिथियालासिनो फैनाय जों दा मिथिनायखिनिखौसो जों मिथिबाय ओमफ्राय मिथियैथ' बहुत थानो हागौ नालाय थ' नोंथांमोना माने बेबायदिखौ सोरबा एसे टारगेटआ लानाया मोजां आरोना ओमफ्राय जोंनि संख्या आं दहायनो बुंखादों माने जोंनि संख्याथ' बिदिनो बहुत खमायलांबाय नालाय ओरैनो जोनोमनि हाराथ' बहुत खमायलांबाय ओमफ्राय थैनायनि हारासो बारा जाबाय ओमफ्राय बिदि बिदि खना खना थानायनि हाराबो बहुत बेबायदिनो जादों आरो बेयाव फैनानै एसे नोंथांमोना देखायबाय आरोना एसे जेसेबां हायो देखायबाय मोजां जायाखैब्लाबो नोंथांमोना हाजासे देखायबाय आरोना थ'
तो जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रा बिदिनो दंफैयो आलाय सिलाय ओमफ्राय जोंनि गोबां माने बेखौ आं आगोलबो बुंखादों माने मेन रिजनानो जाहैबाय माने सोलोंथाइ आरोना जायनि न'खराव माने मोजां सोलोंथाइ गैया गोदोनि दिनाव माने बिदिनो बर' बिमा बिफाफ्रा माने गावनि फिसाफोरखौ खांनानै बुरजा फिसा खाङोमोन नालाय ओमफ्राय सोलोंथाइ गैला नालाय माथो खालामबावनो नोङो गथ'फोरखौथ' बिदि बेखार ओरैनो दोननो हाया नालाय गुबुनाव बिदिनो दोनसिगोन गुबुनाव दोननानै बिदिनो बखालिनिफ्राय थायै रुवाथि जाहैबाय आरोना ओमफ्राय नों लेखाफोरावथ' गैला नालाय जाम्बि जाबाय ओमफ्राय नों बिनिफ्राय मालिकनिफ्राय नों थांनो होनबाबो थांनो हाया बिमा बिफाफ्रा लाङागौ मानि ओमफ्राय बिमा बिफाफोरनो मालिकफ्रा माने लांनो फैबाबो बिसोर फैसासो हरो आरोना फैसा हरबाथाय ओमफ्राय बिसोरना बेजोंनो जथेस्थ' खुसि जालांसिगोन ओमफ्राय गथ'आथ' नोङो जाम्बि स्टाइलनि जाबाय नालाय नों मालिकजोंबोथ' मोजांथ' रायलायनो हाला थ' बेबायदिनो गोबां जोंनि मानसिफ्रा माने खोनायो आरोना बिदिनो हाजो अरुणाचलनि गेजेराव बहुद बेबायदि माने गथ'फोरखौ माने लांनानै दोनहैनानै फैसाल' हरबाय थायो ओमफ्राय फैनो हाया बेबायदि ओमफ्राय राव रोंला बेबायदि बहुद खोनादों आरोना थ' ओमफ्राय नैबेबो बिदिनोमोन थिग माने बियो दा मोखाङाव फैबाय बिथोरावथ' बहुद दङ आरोना थ' बेखौनो आं नोंथांमोननो देखायदोंमोन दिनै थ' लोगोफोर आं फैफिनबाय भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोननो देखायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदों लोगोसे जाय गोदानाव फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामदों दाबाव आरोना जाय आंनि भिडिअखौ नायदोंमोन थेंक इउ फर वाचिं